मोब्लिबनि टेनसनखौ थाब लाबो होननानै जाम्बा थांसिगोन थां बे लेबारफ्रा दुखुमोन ना आच्छा हरग्रायानो हराब्ला आं मा होननानै लाबोनांगौ आंनो फैसाखौ हैखाबाय नों लाबोदोल' माबा इथा लाबोदो ओमफ्राय सेंग्रेबेल एसे बिदिनो 20 ट्रिपसो लाबोदो ओमफ्राय बे बांगारनो नांगौ फैसाखौ गासिबो हरजोबखाबायमोन 20,000 बिदोंमोन नालाय 20,000 एडभान्स बिनायाव आं हैजोबखाबाय माने लेबारखौल' बुथुमनानै नों मानो लाबो लेबारफोरखौ मोननो थानलै लागाव माबा लेबार मा बांगारखौ सोदों होनबालाय मा लिंनो थावबो नांगौ थावाथ' थाव दा आंनिफ्राय थांगोन ओमफ्राय जिसिपि सोदोंना सोआखै जिसिबिया नै बानायगासिनो दङ सानथाम जाबाय होबाय बेखौल' मावग्रोदो आङो सोलाबाय नालाय मोनबा खामानि थायो नालाय आंहाबो ओरैबो थानांगौ ओरैबो थानांगौ ओरैबो थानांगौ नालाय ओमफ्राय नोंथाङा मा सानदों एसे मस्लाखौ नोंनो औ बेखौ मा सिन्था खालामदों नोंलाय ए दे पकेटआ खालि जाथारदोंलै र' गाबोन दिनै सोलाबला दिनै रबिबारसो नालाय एसे मा बेंकआ बन्द' ए दे होमबालाय गाबोन नङाबा समफोर खालामगोन औ अके जाबाय बेसेबां नांगौ 12,000सल' 12,000 बेल'खौनो एडभान्स ओरैनो जाम्बासो नोङो खरस नांगोन ना एसे दे लेबारफोरनो जानो जागोन